लोकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सफैनाय लोगो लोगोनो राजखान्थि हान्जाफोरा गावबा गावनि हान्जाखौ गोख्रों खालामनो नाजाबोनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो दुलाराय आसामजों लोगोसे बिटिआर ओनसोलावबो मोनफ्रोमबो राजखान्थियारि हान्जाफोरानो फैगौ लोकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै गावबा गाव हान्जानि फोसावथाय खालामनायजों लोगोसे जयनिं हाबाफारि बायदिखौ लाबोदों। मोनसेया गुबुन मोनसे हान्जाखौ सोंखारिबोदों। बे बिथिङाव बिटिआर ओनसोलनि मैखोम राजखान्थियारि हान्जा बिपिएफआबो उन जानानै थायाखै। समबारखालि उदालगुरिनि डायमन्ड गेलेग्रा फोथाराव बिपिएफ हान्जानि सुबुंगौमा आरो जयनिं हाबाफारि जालाङो। बे हाबाफारियाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे बारग' मन्त्रि रिहन दैमारि, माजबाद बियाबनि एमएलए सरन बर'जों लोगोसे हान्जानि गुबुन गुबुन गोजौ दैदेनगिरिफोरा नुजाथिदोंमोन। बे जथुम्मायाव नुजाथिनानै बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव प्रमद बर'आ दासिम गोदानै मोननै खामानि मावदों आरो गुबुन खामानि मावनाय नुवाखै। बे खामानि मोननैया जाबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम गोदानै लामानि स्पिड ब्रेकार बानायनाय आरो गुबुन मोनसेया जाबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम थांनाय लामायाव प्रमद बर'नि गिदिर गिदिर मोजां फट'नि बेनार आलायनानै दोननाय आरो बेबायदि खामानिखौ जों मावनो हायाखैमोन। बेयो दुखुनांथाव बाथ्रा होनना प्रमद बर' बिथांनि खामानि मावनायखौ लानानै बेबायदि बुङो। दिनै उदालगुरि जिल्ला बिपिएफ हान्जानि दैदेननायाव मोनसे गिदिर मोनसे मास गेदारिं जादों। 20,000नि खमाव जाया पाब्लिक गेदारिंआ। बे पाब्लिक गेदारिंआव उदालगुरि जिल्लायाव जेसेबां जाथि जनगोष्ठी दं, आदिबासि होन, सान्थालि होन, बा नेपालि होन, बा गरखा होन, बा बेंगलि, बा गार', राभा, राजबंशी, मुस्लिम, नाथजुगि, सुत्रधर, अर्थात जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बयबो दिनै बे मिटिङाव ओंखारफैदों जोंखौ सहयोग खालामनो। आं बेखायनो धन्यबाद होदों गासिबो जाथि जनगोष्ठीनि लिडारफोरखौ जे इसेबां खस्थ' खालामनानै जोंनि बे मिटिङाव फैनायनि थाखाय। आरो जोंना उद्देश्यआ बेनो, फैगौ लकसभायाव जोंनि बिपिएफ हान्जाया दरं उदालगुरि लकसभायाव जायखिजाया देरहासार जानांगौ। आरो आं दिनै जिखिनि नुदों, जिखिनि मानसिफोरनि प्रेजेन्टखौ आं जिखिनि नुदों, माने दरं उदालगुरियाव बिपिएफ हान्जायानो 1 नाम्बार पजिसनाव दङ। जुद्धआ जागोन जोंना कंग्रेस, बिजेपि आरो बिपिएफनि गेजेराव। बे मोनथाम दोलोनि गेजेराव जुद्ध जागोन। खिन्थु जोंनि पजिसना दा बिपिएफना 1 नाम्बाराव दङ। जोङो 50निफ्राय 1 लाख डिफारेन्सआव जों देरहागोन। बिजाथि जोङो जेब्लानाखि इलेक्सन कमिसना इलेक्सन जासिगोन उमुक थारिखनिफ्राय होननानै डिक्लेयार होयो, बिनि साननै उनाव जोङो केन्डिडेटखौ डिक्लेयार होगोन। केन्डिडेटआ दाबो थिग जाथ'वाखै। सार बिपिएफआवहाय मिशन दङब्ला बिपिएफआव मा दङ? बिपिएफना जाहैबाय बिटिसि ओनसोलाव गोजोन, खौसेथि आरो उन्नयन लाखिनायानो जोंनि बेनो मिशन, बेनो बिजन। सार जों नुबाय थादों बे आइफुलि दैसाखौ दा बेखेवना होबाय। बे दालां आं बानायबोनायसो। बे आइफुलि दालां आं बानायबोनाय जाम्बालाय फिनिशिं जायाखैमोन, दा फिनिशिं खालामना होबाय। प्रमद बर'निखौ आं बुंबाय थादोंना। प्रमद बर'आ 4 बोसोराव मोननै गोदान खामानि मावदों गोदानै, आरो आं बेलेग खामानि मावाखै। मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम गोदानै स्पिड ब्रेकार बानायनाय, बे मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम थाङोब्ला नोंथांमोनहा प्रमद बर'नि गिदिर मोजां फट' नुगोन, नायनो मोजां। बे मोननै खामानिखौ मावनो हादों। जों बेफोरखौ मावनो हायाखै, दुखुनांथाव बाथ्रा। साथाम क'क्राझाराव 3, 1 नाम्बाराव प्रमिला रानी बायदेव, 2 नाम्बाराव खाम्फा बरगयारी, 3 नाम्बाराव प्रिथिबिराज नारायण देबनाय। बे 3नि गेजेराव सोरबा सासे मोनगोन। सार बिपिएफ दोलोआवहाय गोरों मानसिखौ मोननो थाखाय रोङै मानसिखौ लानो गोनां जादों बुंदों। सोर लेखा गोरों सोर लेखा रोङा आं रावखौबो मिथिया। इलेक्सनाव सासे लेबारनि भटआ जेसेबां दामि, बे डक्टर इन्जिनियारनि भटआबो एखे समान भेलुसो। जों बयखौबो समानै सनमान होयो।